Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि बे भिडिअ आं थांनाय 2018 मायथाइयाव जालांनाय CTET आनजादनि Social Studiesनि मोन 15 इम्पोर्टेन्ट सोंलुफोरखौ सल्भ खालामनो लानाय जादों। बेयो फैगौ आसाम टेट आनजादनि थाखायबो गोनां जागोन साननानै दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जादों। थांनाय 2018 मायथाइयाव जालांनाय CTETनि मोन 15 कुइसनखौ सल्भ खालामनो लानाय जादों। 15 solve questions of CTET 2018 part 1 बियो खोन्दो बाहागो से बियो 15 कुइसनखौ दिनै सल्भ खालामनो लाग्रोनाय जादों आरो बे इम्पोर्टेन्ट कुइसन्स। स' नायलांनाय जायगा से नम्बर सोंलुआ जाबाय मा which one of the following continent is the smallest in size? गाहायाव होनाय बबे मोनसे हादोरमाया कन्टिनेन्टआ बयनिसायबो फिसासिन होनना बुङो साइजआव महराव बयनिसायबो फिसासिन साइजआव होनदों बेखौ। स' मा दङ बे मोनब्रै अपसन दङ अस्ट्रेलिया, साउथ आमेरिका, आफ्रिका आरो इउरप। स' कारेक्ट अपसना जागोन मा अस्ट्रेलिया। अस्ट्रेलियानो जोंनि बुहुमाव थानाय मोनस्नि कन्टिनेन्टनि बयनिसाय फिसासिन महरा जाबाय मा अस्ट्रेलिया हादोरमायानो बयनिसायबो फिसासिन। बिगेस्टआ जाबाय मा एसिया। जों थानायानो जाबाय एसिया। जों एसिया हादोरमायाव दङ भारतआ एसिया हादोरमानि सिङाव दङ। स' एसिया बयनिसायबो देरसिन हादोरमा आरो बयनिसाय दुइसिन हादोरमाया जाबाय मा अस्ट्रेलिया। गोसोआव लानो गोनां जोबोरैनो। स' नेक्स्ट गुबुन मोनसे सोंलुखौ सल्भ खालामना लायनोसै जोङो। बेबो 2018 मायथाइयावनो फैनाय गोजा गासैबो। 2 नम्बर सोंलुआ जाबाय एट द आपार प्राइमारि स्टेज ससियेल साइन्स कम्प्राइजेस अफ माने गेजेर फरायसालियाव आपार प्राइमारियाव जायखौ जों एमइ होनना बुंनाय जायो। बे एमइ स्टेजाव मा ससियेल साइन्सआ मा माजों लानानै दाजानाय ससियेल साइन्सआव मा थायो मा माजों कम्प्राइज खालामनाय होनना बुङो। बेवहाय मोनब्रै अपसन दङ। हिस्ट्रि से नम्बर जाबाय हिस्ट्रि जिअग्राफि पलिटिकल साइन्स एन्ड साइकोलजी। जों फरायनायाव साइकोलजी गैया, हिस्ट्रि दङ, जिअग्राफि दङ, पलिटिकल साइन्स दङ, नाथाय मा साइकोलजिया गैया। स' बियो गोरोन्थि अपसन। बेनि उनाव नेक्स्ट 2 नम्बरा मा होदों हिस्ट्रि जिअग्राफि इक'नमिक्स एन्ड ससियलजी। बेबो हिस्ट्रिया दङ ससियेल साइन्सआव हिस्ट्रिया थाफाथारो, जिअग्राफि थायो, इक'नमिक्स थायो, नाथाय ससियलजिया थाया। स' बेबो गोरोन्थि अपसन। स' 3 नम्बरा जाहैबाय हिस्ट्रि जिअग्राफि पलिटिकल साइन्स एन्ड इक'नमिक्स। स' बे कारेक्ट अपसन। हिस्ट्रियाबो थायो ससियेल साइन्सआव, जिअग्राफि थायो, पलिटिकल साइन्स थायो आरो मा थायो इक'नमिक्स रांखान्थियाबो थाफायो आरो जारिमिन थायो, बुहुमखौरां थायो, माने राजखान्थि बिगियान थायो आरो मोनसेया जाबाय मा रांखान्थि। बे मोनब्रैया ससियेल साइन्सआव थाफायो आरो ससियेल साइन्सआ मा बे मोनब्रैजों दाजानाय आरो। स' कारेक्ट अपसना जागोन 3। उननि अपसन मोनसेया दंमोन बे थिग बेबायदिनो 2 नम्बर अपसनाबो नै माबा दंमोन हिस्ट्रि जिअग्राफि पलिटिकल साइन्स एन्ड ससियलजी नंखाय। स' कारेक्ट अपसना जाबाय 3 आनो आरो हिस्ट्रि जिअग्राफि पलिटिकल साइन्स एन्ड इक'नमिक्स। बे जाबाय बे फैबाय थायो गोबां स्टेट आनजादाव फैयो, स्टेटनि आसाम टेट आनजादावबो फैबाय थायो। आपार प्राइमारियाव ससियेल साइन्सआ मासो लानानै दाजानाय माजों। स' होनबा हिस्ट्रि थायो, जिअग्राफि थायो, पलिटिकल साइन्स थायो आरो इक'नमिक्स थायो। जोबोरैनो गोसोआव लानो गोनां। बेनि उनाव गुबुन मोनसेखौ नायलायनोसै 3 नम्बर सोंलुखौ नायलायनोसै। 3 नम्बर सोंलुआ जाबाय The colors used in the Ajanta Caves painting have been derived from which of the following materials? ए कालार्सआ अजन्ता केभ, इल'रा केभ होननाय बे खोनादोंना जोंनि भारतनि जारिमिनाव भारतआव जोबोद इम्पर्टेन्ट बे केभ्स। बे अजन्ता केभ्सनि पेइन्टिंआ बे अजन्ता केभ्सनि पेइन्टिंआव बाहायनाय कालारा माबेनिफ्राय लानाय होनना जादों गाहायाव होनाय बबे मोनसेनिफ्राय लानाय बबे मोनसे मेटेरियेलनिफ्राय लानाय होनना बुंदों। से नाम्बाराव दङ रिमेन्स अफ एनिमेल्स अर्गान्स माने एनिमेलनि जुनारनि मा अर्गान्सनि आद्रा थालांनाय बाहागोनिफ्राय ग्रेफाइटनिफ्राय होनदों। प्लेन्स एन्ड मिनारेल्स मोनसेया जाबाय स्लेटनिफ्राय होनदों। स' कारेक्ट अपसना जागोन मा 3 प्लेन्स एन्ड मिनारेल्स। प्लेन्स बिफां लाइफां आरो मिनारेल्सनिफ्रायनो बे अजन्ता केभनि पेइन्टिंनि कालारखौ लानाय जादों आरो बे कालारा बाहायनाय बे अजन्ता केभ्सखौ पेइन्टिं खालामनायाव बाहायनाय कालारा मानिफ्राय लानायनो प्लेन्स एन्ड मिनारेल्स। जोबोरैनो गोसोआव लानो गोनां। बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै 4 नम्बर सोंलुआ जाहैबाय मा द आर्लिएस्ट मेनुस्क्रिप्ट वेर रिटेन अन माने गिबिसिन गोदो गोदायनि गिबिसिन मेनुस्क्रिप्ट आखाइजों लिरनायखौ बबेयाव लिरनाय जायोमोन मेनुस्क्रिप्ट जायखौ आखाइजों लिरना दोननाय नामखौ मेनुस्क्रिप्ट होनना बुङो। बे प्रिन्टेड नङा बेयो आखाइजों लिरनाय मेनुस्क्रिप्ट। स' बे मेनुस्क्रिप्टआ वेर रिटेन अन माबेयाव लिरनाय जादोंमोन बेखौ अपसनफोरा जोङो पाम लिप्स दङ, स्टन्स दङ, पेपार दङ, उड दङ। स' गोदो गोदाय मा लिरोमोन पाम लिप्सआव लिरोमोन। कारेक्ट अपसना जाबाय पाम लिप्स माने जाय लिप्सफोरा गुवार आखाइनि थालखा बायदि जेरै थख' बिलाइयाबो मोनसे पाम लिप्सआव गोलैयो। स' बायदि पाम लिप्सखौ फोराननानै बेवहाय मोजाङै जाहाथे गोथाङाव लिरा बिसोर गोरानाव लिरो जाहाथे माने बियो थख्रबनानै सिनाय हायि जाया आरो गोरान फोराननानै बेवहाय
मोजाङै लिरनानै दोनोमोन आरो बेबायदिनो थिनानै दोनोमोन माबा बिजाब सल' बेबायदिखौ मा पाम लिप्सआव लिरनाय जायोमोन गोदोनि स' जोबोद इम्पर्टेन्ट बे कुइसनाबो फैबाय थायो बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलु होनाय CTET आव फैनाय बेबो गासिबो CTET आव फैनाय 2017 मायथाइनि 12 नम्बरा which one of the following period is longest in the human history बबे मोनसे पिरियडा बबे मोनसे समखोन्दोआ सुबुंनि जारिमिनाव मा बयनिख्रुइबो गोलावसिन होनना बुंदों मा मुगाया बबे मोनसे पिरियडा बेवहाय दङ मा पेलोलिथिक दङ पिरियड मेसोलाइथिक दङ निअलाइथिक दङ आरो मेगालाइथिक दङ स' कारेक्ट अपसना जाबाय पेलोलाइथिक स' पेलोलिथिकआनो बैनिसाय सुबुंनि जारिमिनाव बैनिसाय गोलावसिन पिरियड लंगेस्ट पिरियड होनना बुंनाय जायो जोबोर गोसोआव लानो गोनां कुइसन बेबो बेनि उनाव जों गुबुन मोनसेखौ नायलायनोसै 6 नम्बर सोंलुआ जाहैबाय मा In which one of the following states of India the largest number of Harappan sites have been found? In which one of the following states? गाहायनि भारतनि गाहायनि बबे मोनसे रायजोआव largest number of Harappan sites बांसिन बिबांनि Harappan साइट्सफोरखौ मोननाय जायो ना Harappan सिभिलाइजेशननि बागै Harappan साइट्सफोरखौ बबे मोनसे स्टेटआव बांसिन मोननाय जायो ना बुङो Harappan सिभिलाइजेशन Indus सिभिलाइजेशन जों माखासे मोनबोदों भारतनि गोजाम जारिमिनाव स' बे Harappan साइट्सफोरखौ बांसिनै बबे रायजोआव मोननाय जायो भारतनि बबे रायजोआव मोननाय जायो दे स' से नाम्बार अपसना जाबाय पान्जाब सेकेन्ड नाम्बारा हारियाना थाम नाम्बारा जाबाय गुजरात आरो ब्रै नाम्बारा जाबाय जम्मु एन्ड काश्मीर स' कारेक्ट अपसना जाबाय हारियाना Harappan साइट्सखौ गोबाङै जोंनि भारत हादरनि हारियानाव बांसिनै मोननाय जायो जोबोद इम्पर्टेन्ट बेफोर कुइसना बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै जोङो 3 नम्बर सोंलुखौ नायनोसै 3 नम्बर सोंलुआ जाबाय Rig-Ved was originally composed in which one of the following language Rig-Ved होनो गोजामनि बेद गोजाम बेद भारतनि गोजाम बेद गोदो गोदायनि बे Rig-Vedखौ ओरिजिनेलि माने गुबैयै बबे रावाव लिरनाय जादोंमोन गाहायाव होनाय बबे रावाव लिरनाय जादोंमोन गिबि उनावथ' ट्रान्सलेसन खालामनानै बेलेग रावावबो लिरबाय नाथाय गिबि ओरिजिनेलि बबेयाव कम्प'ज खालामनाय जादोंमोन बबे रावाव सुजुनाय जादोंमोन होनना बुंदों बय मोनब्रै अपसन दङ ब्राह्मी लेंगुवेज पाली लेंगुवेज संस्कृत लेंगुवेज आरो मा प्राकृत लेंगुवेज स' कारेक्ट अपसना जाबाय मा संस्कृत लेंगुवेजाव गिबियाव Rig-Vedखौ मा संस्कृत रावाव कम्प'ज खालामनाय जादोंमोन जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन बेबो बेनि उनाव जोङो 8 नम्बर सोंलुखौ नायलायनोसै 8 नम्बर सोंलुआ जाहैबाय मा The first ruler of Magadha Mahajanpadas in the 16th century BC was first ruler of Magadha Mahajanpadasनि Magadha Mahajanpadasनि माने गिबि सासनगिरि गिबि रुलारा 6थि जौथाइनि 6th century BC नि 6थि जौथाइनि Magadha Mahajanpadasनि मा गिबि रुलारा सोरमोन होनना बुंदों बहाय मोनब्रै अपसन दङ महावीर प्रसेनजित बिम्बिसारा आरो मा अजातशत्रु स' कारेक्ट अपसना जाबाय मा बिम्बिसारा स' बिम्बिसारायानो जाबाय गिबि Magadha Mahajanpadasनि रुलारमोन मब्लामोन बियो इन द 6th century BC 6थि जौथाइनि BC आवमोन बियो गिबि रुलारमोन जे Magadha Mahajanpadasनि बिथाङा जाबाय मा बिम्बिसारामोन जोबोर गोसोआव लानो गोनां बेबो बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै जोङो 9 नम्बर सोंलुआ जाबाय which one of the following is not among the 3 jewels of Buddhism एबा बुद्ध धोरोमनि गहेनाफोरनि मोनथाम गहेनाफोरनि बबे मोनसेया नङा होनना बुंदों बुद्धिज्मआव मोनथाम गहेनानि बाथ्रा बुंनाय जादोंमोन बुद्ध धोरोमाव स' बे मोनथाम गहेनानि बबे मोनसेया मोनथाम गहेनानि बाहागो नङा बहाय 1 नाम्बारा बुद्ध 2 नाम्बारा जाबाय धर्म 3 नाम्बारा जाबाय अहिंसा आरो 4 नाम्बारा जाबाय संघ स' कारेक्ट अपसना जाबाय मा अहिंसा बुद्ध धोरोमनि 3 jewels मोनथाम गहेना बुद्ध धोरोमनि जा मोनथाम गहेनानि बाथ्रा बुंदों बे गहेनाफोराव माया दङ 3 jewels एबा जेम्सआ बुद्ध धर्म आरो मा संघ बे जाबाय बुद्धिज्मनि एबा बुद्ध धोरोमनि मा मोनथाम गहेनाफोर आरो बुद्ध धर्म आरो संघ नाथाय अहिंसाया नङा बेनिखायनो कारेक्ट अपसना जाबाय 3 बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै जोङो 10 नाम्बार सोंलुखौ नायनोसै जोङो 10 नाम्बार सोंलुआ जाहैबाय मा Who among the following elects the Rajya Sabha members गाहायाव होनाय सोरो रायजो सभानि सोद्रोमाफोरखौ सायख'यो सोर सायख'यो रायजो सभानि सोद्रोमाफोरखौ सोर सायख'यो सोर भट होयो जों मिथिगौ जे माने लकसभानिखौ जाबाय डाइरेक्ट भटार्सआ होयो नोगोरारिफोरानो होयो कन्स्टिटुवेन्सियाव थानाय नोगोरारिफोरानो होयो एसेम्ब्लिनिखौबो मा नोगोरारि खिन्थु रायजो सभानिखौ सोर मिथिना रायजो सभानिखौ जोङो नोगोरारिया थोंजोङै भट होआ बेखौ मा होयो एमएलएफोरासो होयो
बे रायजो सभाया जाबाय काउन्सिल अफ स्टेट्स बे स्टेट्सखौ रायजोखौ रिप्रेजेन्ट खालामो ओंखायनो बे रायजोनिफ्राय मा बे एमएलएसफोरा माने मेम्बार अफ लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिफोरा मा भट होनानै सायख'यो आरो बे नों अप्सनफोर नायस से नाम्बारा भटार्स इन एसेम्ब्लि कन्स्टिटुएन्सि माने एसेम्ब्लि विधान सभा समष्टिनि भटार्सफोरा होनना बुंदों नै नाम्बारा भटार्स इन पार्लियामेन्टारि कन्स्टिटुएन्सिस लकसभा समष्टिनि भटारफोरा होनना बुंदों आरो लकसभा मेम्बार्सफोरा होनना बुंदों मोनसेया जाबाय मेम्बार्स अफ द लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि सरकारि अपसना जाबाय मेम्बार्स अफ द लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि एमएलएफोरासो सायख'यो बे जाबाय मा रायजो सभाया काउन्सिल अफ स्टेट्सखौ रिप्रेजेन्ट खालामो नालाय बेखौ माने एमएलएफोरा जाय एमएलएखौ भटारफोरा सायख'बाय आरो बे एमएलएफोरा मा खालामो बे रायजो सभानि मेम्बारफोरनो भट होनानै देरहाहोयो आरो जोबोद इम्पर्टेन्ट बेबो पलिटिकेल साइन्सनिफ्राय बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायसै 11 नम्बर सोंलुआ जाहैबाय मा Which of the following systems of government was adopted by India? गाहायावनो बबे मोनसे सिस्टेमखौ माने भारतआ नाजावनाय जादोंमोन बबे मोनसे सिस्टेमखौ बेवहाय दोङो मा सिस्टेम मा गभर्नमेन्ट सिस्टेमखौ एडप्ट खालामदोंमोन इन्डिया नायसं से नाम्बार दं पार्लियामेन्टारि इउनिटारि आरो प्रेसिडेन्सियेल एन्ड फेडारेल आरो प्रेसिडेन्सियेल एन्ड इउनिटारि मोनसे जाबाय पार्लियामेन्टारि एन्ड फेडारेल स कारेक्ट अपसना जाबाय मा पार्लियामेन्टारि एन्ड फेडारेल भारतआ गंसे पार्लियामेन्टारि हादर आरो भारतआ गंसे मा फेडारेल हादर माने जथाय हादर फेडारेलाव जथायाव मा थायो स्टेटआबो मा जायो पावारखौ स्टेट आरो सेन्ट्रेलनि गेजेराव मा पावार डिस्ट्रिबिउसन दङ खायसे खायसे लिस्टआ स्टेट लिस्टआव गोलैयो खायसे खायसे लिस्टआ मा जायो इउनियन लिस्टआव गोलैयो आरो खायसेया जाबाय कनकारेन्ट लिस्टआव गोलैयो आरो जायखौ मोनैबो सब भारतआ गंसे मा फेडारेल स्टेट जथाय हादर होनना बुंदों जथाय हादर बेवहाय पावारनि गोहोनि रानसारलायनाय दङ सेन्ट्रेलजों स्टेटजों पावारनि मा रानसारलायनाय दङ मोनसे भारतआ गंसे पार्लियामेन्टारि आरो मा पार्लियामेन्टआनो अल इन अल नङा होमबा पार्लियामेन्टारि जाबाय आरो मोनसे जाबाय मा फेडारेल पार्लियामेन्टारि एन्ड फेडारेल स बे कारेक्ट अपसन स बेनि उनाव गुबुन मोनसेखौ नायलायनोसै जोङो 12 नम्बर सोंलुआ जाबाय हाउ मेनि पार्लियामेन्टारि कन्स्टिटुएन्सिस आर रिजार्भ फर द शेड्युल कास्ट जोंनि भारत हादराव पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सि बेसेबां सीटफोरखौ पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिनि सीटफोरखौ मा शेड्युल कास्टनि थाखाय मा रिजार्भ खालामना लाखिनाय जादों थि खालामना जानांगोन शेड्युल कास्टफोरा बे पार्लियामेन्टारि कास्ट भारतनि एसां कन्स्टिट्युएन्सिसफोराव मा खालामनो हागोन मात्र शेड्युल कास्टनि थाखायल' शेड्युल कास्टआसो एससिफोरासो बेवहाय मा खालामनो हागोन भट गेलेनो हागोन होननानै माने भारतनि संबिजिराव लिरखानाय दं आरो बेयो ना बेसेबां कन्स्टिट्युएन्सियावनो कारेक्ट अपसना जाबाय मा 84 कन्स्टिट्युएन्सिसआव 87टा समष्टिया माने पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिसनि 87टा समष्टिया मा शेड्युल कास्ट एससिफोरनि थाखाय रिजार्भ लाखिनाय आरो एसटिफोरनि थाखाय बेसेबां होनना बुंबा गोसोआव लाखि एसटिना जाबाय मात्र मा 47 सीटआसो 47 सीटआ एसटिनि थाखाय रिजार्भ आरो 84 सीटआ जाबाय मा एससिफोरनि थाखाय रिजार्भ जोंनि भारत हादरनि पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सिफोरनिफ्राय स बेनि उनाव जों गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै 13 नम्बर सोंलुआ जाहैबाय मा Which one of the following fundamental rights is violated due to practice of untouchability in India? गाहायाव होनाय बबे मोनसे फान्डामेन्टेल राइट बबे मोनसे गाहाय मोनथाया भायोलेटेड जायो माने मा भायोलेसन खालामजायो ड्यू टू प्रेक्टिस अफ अनटाचेबिलिटी इन इंडिया भारतआव अनटाचेबिलिटी प्रेक्टिसनि थाखाय बबे मोनसे फान्डामेन्टेल राइट्सआ भायोलेसन खालामजायो भायोलेट जायो बबे मोनसे अनटाचेबिलिटी प्रेक्टिस माने मा होनना बुङो अनटाचेबिलिटी मीन्स जेरावनोखि क्लासखौ लानानै जोंनि समाजाव मोनसे आगोलो दङमोन नोङो गोजौ हारिनि मानसि आं गाहाय हारिनि मानसि स गोजौ आरो गाहाय हारिनि गेजेराव मा खायसे मुगैलायनाय दंमोन गाहाय हारिनि मानसिखौ गोजौ हारिनि मानसिया दांनो मोना ना दांबा सुवा जायो बेबायदि मोनसे जोंनि भारत हादराव सिस्टेम दंमोन गोदोनि भारतआव आरो बे अनटाचेबिलिटी प्रेक्टिसआ जोंनि माखौ मा स्पिरिटखौ भायोलेट खालामनो फान्डामेन्टेल राइटनि जा स्पिरिट फान्डामेन्टेल राइटनि बबे मोनसे गाहाय मोनथायखौ माने भायोलेसन खालामो होनना बुंदों बेयाव मोनब्रै अपसन दं राइट टु इक्वालिटी राइट टु फ्रीडम राइट एगेन्स्ट एक्सप्लुटेसन राइट टु कन्स्टिट्युशनेल रेमेडि स कारेक्ट अपसना जाबाय राइट टु इक्वालिटी समानथिनि मोनथायखौ भारतआ साफ्रोमबो नोगोरारिनो समानथिनि मोनथाय होनाय जायो इक्वालिटी होनाय जादों साफ्रोमबो नोगोरारिनो समान सुजुग सुबिदा मोनगोन समान आयेननि मा मोनगोन आयेननि नोजोराव मा समान मोनथाय मोनगोन गासैबो मा इक्वालिटी समान स जेब्लानोखि अनटाचेबिलिटी जायो नों गोजौ आं गाहाय नों गोजौ थाखोनि ना सोरबाया मा गाहाय क्लासनि सोरबाया हायार क्लासनि स बेबायदि जा डिफरेन्स बेबायदि प्रेक्टिसआ मा खालामो
राइट टू इक्वालिटी स्पिरिटखौ मा भायोलेसन खालामो बेखौनो बुंनो थांदा ना स' कारेक्ट अपसना जाबाय राइट टू इक्वालिटी बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै 14 नम्बर सोंलुआ जाहैबाय मा As per the Constitution of India, which one of the following is not a fundamental right? भारतनि संबिजिर बादिब्ला गाहायाव होनाय बबे मोनसेया फान्डामेन्टेल राइट नङा थामहिनबा गाहाय मोनथाय नङा जोंनि गाहायावथ' गासै मोनद' गाहाय मोनथाय दं भारतनि संबिजिर नङा होमबा स' गाहायाव होनायफोरा बबे मोनसेया फान्डामेन्टेल राइट नङा होनना बुंदों से नाम्बारा जाबाय राइट टु एडुकेसन सोलोंथाइनि मोनथाय बेबोथ' फ्रि एन्ड कम्पालसरि आर्टिकेल 21 ए नि गेजेरजों मा सोलोंथाइखौ मा फान्डामेन्टेल राइट बानायनाय जादों नङा होमबा स' बेबो मोनसे फान्डामेन्टेल राइट एन्ड सेकेन्ड नाम्बारा जाबाय राइट एगेन्स्ट एक्सप्ल'टेसन सोबख'नायनि बेरेखायै मोनथाय सोबख'लायनाय बेबो मोनसे फान्डामेन्टेल राइट राइट टु फ्रिडम अफ रिलिजन धोरोमनि उदांस्रिनि मोनथाय बेबो मा धोरोमनि उदांस्रिनि मोनथायाबो मोनसे फान्डामेन्टेल राइट आरो बै नाम्बारा नायदो राइट टु प्रपार्टि सम्पतिनि मोनथाय नैबे नङा दै बे फान्डामेन्टेल राइट्स नङा स' बेनिखायनो कारेक्ट अपसना नैबे गाहायाव होनाय बबे मोनसेया फान्डामेन्टेल राइट्स नङा होनदोंबा राइट टु प्रपार्टिया सम्पतिनि मोनथाया मा नङा गोदो गिबियाव सम्पतिनि मोनथायाबो मोनसे फान्डामेन्टेल राइटमोन नाथाय बेखौ एमेन्डमेन्टनि गेजेरजों मा खालामनाय जादों गैया खालामनाय जादों फान्डामेन्टेल राइट्सनिफ्राय रिमुभ खालामनाय जादों आरो बियो दा मा इयो मोनसे लिगेल राइट बे लिगेल मोनसे मोनथायसो राइट टु प्रपार्टिया मोनसे सम्पतिनि मोनथाया मोनसे लिगेल राइट्सो दिनैनि भिडिअनि जोबथा सोंलुआ जाबाय मा 15 नम्बर untouchability refers to the discrimination on the basis of बे untouchabilityया गोजौ थाखो गाहाय थाखो नों गोजौ थाखोनि आं गाहाय थाखोनि सोरबा हायर क्लास सोरबा लवार क्लासनि बेबायदि कास्टखौ लाना जि मुगैलायनाय जा माने दांलायनो मोनि बे untouchabilityया माखौ मा डिस्क्रिमिनेशननि सायाव बेस खालामनानै मानि सायाव बेस खालामनाय बबे डिस्क्रिमिनेशननि सायाव बेस खालामनाय नादों बय मोनब्रै अपसन दङ फिजिकेल डिसेबिलिटी देहायारि डिसेबिलिटी आरो मोनसे जाबाय जेन्डार कास्ट सिस्टेम आरो मोनसे जाबाय रेस स' बबे मोनसेया कास्टखौ कारेक्ट अपसना जाबाय 3 कास्टखौ बे अनटाचेबिलिटिया कास्टखौ लानानै सोरबा लवार क्लास सोरबा आपार क्लास ना आपार कास्टनि मानसिया लवार कास्टनि मानसिखौ मुगैयो दांनो मोना दांबा सुवा जायो बेबायदि साननायबा मानि सायाव बेस खालामनाय बियो कास्टनि सायाव स' कारेक्ट अपसना जाबाय कास्ट स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला खेबसे लाइक होलायदो आरो जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो हाजासे शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं